हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव बरायनाय बावहरनाय थाबाय गोलैहां जागासिनो दे आङो मा होनो सौथुलाबायो हाया रजं रजांथारनो देगार थास' बिथ'रिखानो नै गोसोम नांजोब्बाय देगारा थास' खाग्रा गैलाना बैथिंजाय ओरै लामानो नागिरलांबावनोसै बे आंखौहाय ना सोरबा सासे मानसि थानायाव जे आं बिदि मबाइल हमोना भिडिअ बानायनो होमबा बे आंखौ ओरैबायदि मा लामा सामा भिडिअ बानायदों माबा बानायदों होनोना आरोना ओमफ्राय दा रावबो मानसि गैया जेबो होना आरो बियो मा जाखांबाय दायो ओमफ्राय न'आव थाबा मानो भिडिअ बानायाखै होनसैलाय बिराद ओमफ्राय मानसि थानायाव जे आं बिदि मबाइल हमबाथाय माबा मानसि दुमसि गोनाङाव मबाइल लायो मायो होनना बुंबावो बियो नैबे दाबायदि आं नोंखौ नैबे दुब्लि बारियाव नैबेजों सुथारना गालांनो हायो आरो नै जोंना थास' बिथ'रि नागिरग्राया थास' बिथ'रि नागिरगासिनो नै बिदि आलि गिदिर आरोना बे हाग्रा थानाया बे जिङाव थास' बिथ'रि रज'दों आरोना ओमफ्राय नै दा नागिरगासिनो ओमफ्राय नै माखासे मोनबाय आरोना आं लादों नै प्लास्टिकआव आखाया मानबायहाय आं थास' बिथ'रिखौनो नै प्लास्टिकआव लादों आरोना ओमफ्राय नै बे सिखाजों हादों आङो गेव होहरनोसै नामा थुखोनोसै नामा मानसिखौनो गेव ओइ नोंखौ सान्दुं गोसाथार ओमफ्राय मा होनो टाइमाबो जोंनि न'आवथ' खोमसि जाबायमोन ओमफ्राय दा बेयावहाय दुब्लि बारिखाय सान्दुङा जि दं आरोना 4टा जाबाय आरोना टाइमाबो ओमफ्रायो जों थास' बिथ'रि खाफैदों माने बिराद आंथ' जानो लुगैयाखै बै गावहानो नागिरदों गावहानो जानो लुगैदों जाहैदों थास' बिथ'रि ओमफ्रायो खाफैदों आरोना नै नाराबारियावनो आं गोदोहायनि आंनाव भिडिअआव दंसोगारो आरोना बे नाराबारियाव मोसौ खाफैलायनाय मानामुनि रज'हांबायथ' नारा गोनाङाव आवगाय बिदि नारायानो गैस्रायामोन बारा ओमफ्राय एबारहायनो नारायानो गोजौ दंलायो मानामुनि रज'हांबाय नै फिसानो नारा थानायखाय रज'दों मोसौखौ बारा खानाय जायाखै खोमा थास' बिथ'रि खागासिनो जाबाय जानो माने थायो आरोखि नों सिनायो हा खुसिया थायोलायनो नै दंफाङाव थाल्ला बुहुद थाग्रा दंफांलै आयै बेखौ नुफैनानै बिखा ख्लाब बागदाव फैखादों आङो नैबे बुस्थुखौ नुनानै बेयाव खुसिया थागोनलायनो नंखायना नंगौथाय देरबिलाव गाबोनहाय बेयाव गांसो दङ मोसौ खानो जायगा नागिरदों आरोना आं आवगाय मोसौखौ बेयावनो खाफैखायोमोन नै लामाया बैमोन आरोना बैयो बेजों ओरै थांनानै ओरै जोंनि मोनहैयो ओमफ्राय नै ओरैजाय बेयाव मोसौ गांसो गोजा आरोना नै लोगोफोर मा मानसिखौ नै लोगोफोर जोंहा थास' बिथ'रि जानाय बैथिं थानो हागौ नांबावगौ होननानै ओरैबायदि थास' होनायानो गैया आरोना बिदियावथ' दा लुखोनाय गोजा ओरैजाय खासि हाग्रा गोजा नै बेहाय नोगोद ना मोनो खोमा नै ना अयथासार ना माबा गुरो ओमफ्राय माबा नाखौनो सानदांगाजोंसो ओरै गुरो आं बिदि गुरनो रोङा आं जेखाइजों नै आं खोन्थानि आं बोरै गुरो बेथ' नै बेयावथ' मानसि थाबाय बेथ' मानसि थाबाय ओमफ्राय नैबेसिम ओरै जेखाइजों ओरै बोदो गाग्लियो जेखाइजों गुरजानाय नङाना बेयो दैया बे जिङाव आं गेजेराव गुरालै गिलु बालु एलाय बेखौ खालाय बे फिसासाखौ नैबे
फ्रा माने बेसरा बारफुजोबलायबाय ओरैहाय नै दासो बारहांदों माने एबार बेसरा अनेक खमलै थास' बिथ'रिखौबो जि गोजानावसो थाफैनांगौ आरोना जोङो ओमफ्राय नै गारि मबाइला गनसैमोन गारि लालायनानै फैलायनांगौ नै जोङो थास' बिथ'रि खानो